बाइक सालायगिरि बिथांमोननि थाखाय मोनसे मिथिथारनांगौ खौरां। नंगौ, बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो मोनसे जाय बिथांमोना बाइक सालायो, सानफ्रोमबो सालायनाय जे बाइकजों लोगोसे नोंथाङा हेलमेट गानो, नाथाय हेलमेट गाननानैब्लाबो नोंथाङा फाइन नांनांनो हागौ। नंगौ, नोंथाङा थिगखौनो खोनादों। हेलमेट गानदों, हेलमेट गानोब्लाबो नोंथाङा फाइन नांनांनो हागौ। नोंथांनाव जुदि बैफोर जाय बिथांमोना हेलमेट गाननायजों लोगोसे माखासे नेम खान्थिफोरखौ मानियाब्ला बा मानिना सोलियोब्ला, नोंथाङा हेलमेट गाननानैब्लाबो नोंथाङा जरिमाना मोननांनो हागौ। दा नोंथाङा मा मा मानिनांगोन बा हेलमेट गाननायाव नोंथाङा मा मा नोंथाङा गोनांथि बा नोंथाङा मानिनांगोन, बे समाव बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो फोरमायगोन। बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन जे मा मा बे हेलमेट गाननायजों लोगोसे मा मा नोंथाङा बाहायनांगोन, मा मा नेमखान्थि नोंथाङा फोसावनांगोन बा मा मा नेमखान्थि नोंथाङा मानिनानै सोलिगोन, अब्लासो नोंथाङा जे फाइन, बे फाइननिफ्राय बारग'नो हागोन। बे समाव नोंथांमोननो फुल स्क्रिननि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव लाबोदों मा मा नोंथाङा बाहायनांगोन हेलमेट गाननायजों लोगोसे। बाइक सालायनाय समाव नोंथाङा हेलमेट गानथारनांगोन। नोंथाङा जेब्ला बाइक सालायगोन, बाइक सालायनायजों लोगोसे नोंथाङा हेलमेट गाननायजोंल' जानाय नङा। हेलमेट गाननायजोंल' नोंथाङा बाइक सालायबा जे हेलमेट गाननांगौ, बे बाइक सालायबा जे हेलमेट गाननायजोंल' जानाय नङा, नाथाय गाननायजों लोगोसे माखासे नेमखान्थिबो नोंथाङा मानिनांगोन। मा मा नेमखान्थि? बाइक सालायगिरिया गाननाय हेलमेटआव थानो नांगोन नैबेफोर मुवाफोर। खायसे बेवहाय मिन्थिनो गोनां बा बाइक सालायगिरिफोरा हेलमेटजों लोगोसे माखासे बेवहाय थाफादेरनांगोन। बे थाफादेरोब्लासो नोंथाङा हेलमेट गाननायनिफ्राय थामहिनबा नोंथाङा फाइन जरिमानानिफ्राय नोंथाङा बारग'नो हागौ। नङाब्ला हेलमेट गाननानैबो जरिमाना मोननो हागौ। नोंथाङा जेब्ला बैफोर मुवाफोरा बैफोर गैयाब्ला, नोंथाङा हेलमेट गाननायजोंल'सो नोंथाङा हेलमेट गाननानैबो जरिमाना मोननांनो हागौ। थ' नोंथांमोननो मा मा नोंथाङा नेमखान्थि मानिनांगोन, बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोबाय थादों। हेलमेटआव मा मा थानो नांगोन? अब्ला हेलमेट गानोब्ला, बाइक सालायनानै हेलमेट गानोब्ला, अब्ला मा मा थानांगोन नोंथांमोना मोनथिनांगोन बा मोनथिगोन। बे नैबे समाव माबोरै गाननो नांगोन हेलमेटखौ? नोंथाङा जुदि हेलमेट गानोब्ला मा मा माबोरै गाननांगोन, माबोरै गानोब्ला नोंथाङा फाइननिफ्राय बारग'नो हागोन, बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया फोरमायबाय थादों। राजा लामायाव बाइक सालायगिरिखौ परिबहन बिबानगिरिया होदों गोनां बिथोन। जेब्ला बाइक सालायबाय दंमोन, बै समाव परिबहन बिफागा थामहिनबा रैखाथि बिफाना बिथांमोना बाइक सालायगिरिफोरखौ माखासे बिथोनफोर होनाय जादों। नोंथाङा गाननाय हेलमेटआव फुल मास्क हेलमेट जानो नांगोन। नोंथाङा जेब्ला हेलमेट गानगोन, बे हेलमेट गाननाया खावसे थामहिनबा आधा जानो मोननाय नङा, बे फुल जानांगोन आरो फुल हेलमेट गाननांगोन। नोंथाङा बे बाथ्राखौ बुंदों। नोंथाङा जुदि फुल गानाखैबा, अब्ला नोंथाङा फाइन मोननांनो हागौ। हेलमेट गाननाय समाव खौखाबाव खाथाबनाय बेल्ट थाथारनो नांगोन। जेब्ला नोंथाङा हेलमेट गानगोन, बे फुल हेलमेट आरो लोगोसेनो नोंथांनाव गाहायाव जे खौखाबजों खाथाबनाय जे बेल्ट, बे बेल्टआ थाथारनांगोन, नङाब्ला नोंथाङा फाइन मोननांनो हागौ। आबुङै आइएसआइ मार्क जानो नांगोन हेलमेटआव। आबुङै बे हेलमेटआव आइएसआइ मार्क थाथारनांगोन। नोंथाङा जेब्ला बायगोन, हेलमेट बायो, बे हेलमेट बायोब्ला बेखौ आइएसआइ मार्क दंना गैया नोंथाङा गिबियावनो आनजाद नायखा। आइएसआइ मार्क थानाय हेलमेटखौसो नोंथाङा गाननो नांगोन। आइएसआइ मार्क थानायखौसो बे समाव हेलमेटखौ गाननांगोन। आरो नोंथाङा आइएसआइ मार्क थानाय जुदि हेलमेट गाना, अब्लानो नोंथाङा फाइन नांनांनो हागौ। नङाब्ला हेलमेट गानब्लाबो जरिमाना होनांनो हागौ। नोंथाङा हेलमेट गानदों, नाथाय हेलमेट गानब्लाबो बैफोर आइएसआइ मार्क जुदि नोंथांनाव बे हेलमेटआव गैयाबा, फुल नङाब्ला, हेलमेटआ आधा जुदि नोंथाङा गानोब्ला, हेलमेटआव बेल्ट गैयाब्ला नोंथाङा जरिमाना मोननांनो हागौ। हेलमेटनि सिंनि बाहागोआ गोख्रोंथार जानो नांगोन। हेलमेटनि सिंनि बाहागो आइएसआइ मार्क थानांगोन। बेनि अनगायैबो जे सिंनि जे बाहागो, बे बाहागोआ मजबुत एबा गोख्रोंथार जानो नांगोन। जाब्रथाय जायोब्ला रैखाथि मोननो हायो सालायगिरिया। जेब्ला नोंथाङा बैफोर मुवाफोरखौ बा बैफोर थाफादेरफोरा जुदि थायोब्ला, नोंथाङा नेमखान्थिखौ जुदि मानियोब्ला, जाब्रथाय जायोब्लाबो नोंथाङा रैखाथि मोननो हागौ। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बैफोर मिथिथारनांगौ गोनां। जाय बिथांमोना बाइक सालायो, गुबुन गुबुन जायगाफोराव थाङो, लं ड्राइभआव थाङो, दा बिथांमोननि थाखाय मोनथिनांगौ खौरां जे बिथांमोना बाइक सालायनायजों लोगोसेनो बाइकनि जे हेलमेट, बे हेलमेटआ गोख्रों जानांगोन, फुल जानांगोन। हेलमेटआ सिंनि जे बाहागो, बेवहाय खाथाबनो थाखाय बेल्ट थानांगोन। बेनि अनगायैबो आइएसआइ मार्क थानाय जे हेलमेट, बे हेलमेटखौसो गाननो थाखाय बे समाव गोख्रों थामहिनबा परिबहन बिफागनिफ्राय बे समाव फोरमायथि होदों। नैबे समाव नोंथांमोननो बे सांग्रांथि रादाबखौ बड'लेण्ड बुब्लिया होबाय। गोजोन्थों। बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं, अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000, केरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000सिम खम बेसेनाव मोननो हागोन। नोंथांमोना गोसो गुदुं, अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 06292134455।